खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बे समाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिसि सेउलि महिलारिया जानो हादों आसामनि आइजोफोरनि गेजेरावनो धोनिसिन आइजो। बावैसो सिगाङाव नमिनेशन गथायनाय समाव गावनि प्रपार्टिखौ फोरमायनानै होनाय बादिब्ला आसामनि आइजोफोरनि मादावनो धोनिसिन बिजाथि महरै बे समाव सिनायथि मोननो हादों एबा सिनायथि जादों, जेराव सेउलि महिलारिनियाव गासै मोन 37 बेंक एकाउन्ट आरो गं 32 गारि दं आरो गासै 54 कौटिनिबो बारा रांनि सम्पति फोसावदों। बेराफारसेथिं हाग्रामा महिलारिया गासै मोन 8 बेंक एकाउन्टल' दं आरो गंसे SUV गारि आरो गासै 9.17 कौटि रांनि सम्पति दं होनना बे समाव मिथिनो मोन्दों। थारैनो तामुलपुर बियाबाव फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव NDA नि बिजाथि बिश्वजित दैमारिया MLA नि मासिखौ गोरलैयैनो लामारगोन नामा? थारैनो UPPL नि बिजाथि प्रमद बर'आ बिश्वजितजों जुजिनो एबा बिसायख'थिनि दावहायाव नांनो हानाय नङा नामा? नोंथांमोना सोरखौ देरहागोन बायदि सानो? गिबियावनो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। 43 नं तामुलपुर बियाबाव NDA नि बिजाथि एबा BJP नि बिजाथिया गोरलैयैनो देरहागोन बेखौ बयबो मिथिखायो। बे बाथ्राखौ बुंदों 43 नं तामुलपुर बियाबनि BJP नि बिजाथि बिश्वजित दैमारिया। बेनि अनगायैबो बिश्वजित दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुंबावोदि प्रमद बर'आबो सासे राजखान्थिगिरि, दैदेनगिरि, आदब खायदा गोबां दं। रायजो राजाफ्रा बेसेबां मोजां मोनो बेखौ रायजो राजाफ्रा थिरांथा लागोन। बिसायख'थियाव रावखौबो गिदिर उन्दै साननांगौ गैया, बयखौबो जुजिग्रा साननांगौ। 28 खालार खालि दरंगाजुलि पाटकिजुलियाव गिबि मन्थ्रिया फैगोन होनना बेफोर बाथ्राखौ बुंदों बिश्वजित दैमारिया। मोनसे गिख्रंथाव जाथाय काजिरंगा नेशनेल पार्कनि बाहागो काजिरंगा खहरा हाग्रा ओनसोलाव दिनै सासे हाग्रा मावथिखौ गुलि गावनानै जोखोम खालामना लानायखौ नुनो मोन्दों। जोखोम जानाय हाग्रा मावथिखौ लाहान कारदं होनना सिनायथिनाय जादों। बे दुखुनांथाव जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला हाग्रा बिफाननि मावथि लाहान कारदं बिथाङा गावनि लोगोफोरजों डिउटियाव थांदोंमोन एबा डिउटियाव दंमोन। गरायमारि हाग्रा बादायाव पेट्रलिं होबाय थानाय समाव आरो हाग्रा बेंग्रा केम्पनि खाथियाव फैनाय समाव लहान कारदंआ फिस्लायनानै गोग्लैनायनि जाउनाव गोरोन्थियै गुलिया गावजायो। काजिरंगा खहरा हाग्रा ओनसोलनि डिभिजनेल फरेस्ट अफिसार भुपति रन्जन गगৈ बिथाङा बुंनाय बादिब्ला दिनै काजिरंगा हाग्रा ओनसोलनि गरायमारि हाग्रा बादायाव खामानि मावग्रा नैथि AFPB कनस्टेबल लहान कारदंआ गोरोन्थिजों हारसिङै गुलि गावनानै बिथांनि फाफ्लियाव जोखोम जायो। गुलि गावनाया गावनि सार्भिस राइफलनिफ्राय गुलिया गदोंमोन आरो बिथांनि आगदा फाफ्लियाव गुलिया नांदोंमोन। बेराफारसेथिं हाग्रा मावख'गिरि गगৈ बिथाङा बुंबावोदि जोखोम जानाय हाग्रा मावथि लहान कारदंखौ थाबैनो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा शहीद बेजा बैष्णव आदर्श देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन आरो बेनि उनाव डाक्टरफोरा जोखोम जानाय लहान कारदंखौ गोजौ थाखोनि फाहामथाय होनो हानाय नङा होननानै JMC देहा फाहामसालिसिम दैथायहरो। 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबाव NDA नि बिजाथि सभाराम बसुमतारिया देरहासार जागोना रोखासै बाथ्राखौ बुंदों MCLA उइलियाम नार्जारी बिथाङा। गसाइगावनि कासियाबारियाव NDA नि स्टेरिं कमिटिनि मावखुलिखौ दिनै बेखेवनाय जाबाय। बे मावखुलिखौ दिनै गसाइगाव बिधानसभा बियाबनि NDA नि बिजाथि सभाराम बसुमतारिया बेखेवनानै होयो। NDA नि बिजाथि सभाराम बसुमतारिया बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों गावनो देरहासार जागोना रोखासै होननानै बुङो आरो लोगोसे MCLA उइलियाम नार्जारी बिथाङाबो फोरमायबावो। बेनि अनगायैबो दिनैनो गसाइगाव बिधानसभा बियाबनि NDA नि बिजाथि सभाराम बसुमतारिखौ जमदुवार मण्डल BJP दोलोनि मावखुलियाव गाजा गोमजायै बरायदों। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि NDA नि बिजाथि सभाराम बसुमतारिखौ क'क्राझार जिल्ला BJP दोलोनि नेहाथारि राहुल नार्जारीनि दैदेननायाव दिनै जमदुवार मण्डल BJP दोलोनि मावखुलियाव गाजा गोमजायै बरायनानै लायो। बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै राहुल नार्जारी बिथाङा गासैबो रायजो राजाफोरखौ NDA नि बिजाथिनो भट होनो खावलायदों आरो लोगोसे NDA नि बिजाथिया देरहासार जागोनाबो रोखासै होननानै बेबादि फोरमायबावो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय
लानानै फैदों। नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन।
बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।